आसोलफ्रा हमजाबाय दै रेप खालामग्राफ्रा भिडिअआ फैनो थांगासिनो दं मेडामनि बुंनायखौ खोनासंग्रोनानै लाजोबग्रो बहुत मिनिंफुल बुंदों मेडामा निश्चय बेबो मैला जागोन सरकारनि जिहेतु हिनजावसाया जे जाजमेन्टखौ मोननांगौ दायो CWC नि बारग' चेयारपारसन मेमा बे जाथायखौ नुफैनानै मा फोरमायनो सानो आङो दिनै बे क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव दंफैयो मैया सालाकाथिनिफ्राय बे हिनजावसा गथ'खौ सासे माइनर गथ'खौ 13 बोसोर बैसोनि माइनर गथ'खौ साब्रै उदखारिफ्रा जिनाहारि खालामनाय केसाव लाबोनाया सिरियास अबस्थायाव हस्पिटालाव दङ आं बेखौ नायनो फैदों नायनानै ओरैबायदि दुखु मोनदों गथ'आ जोबोद दुरबल थै सोगासिनो दं दाबो आरो बे जाथाया घटनाया दानि नङा मास मोननै सिगांनि न'नि मानसिया खोन्थानाय मथेब्ला आरो गथ'आ बुंनाय बायदिब्ला मास मोननै सिगां बे गथ'खौ दुगैनो थांनायाव हाग्रायाव बोसोमनानै साब्रै लांसुनियाफ्रा बेखौ जिनाहारि खालामदों गेंरेप खालामदों बेयो दिननिफ्रायनो बे गथ'नि अबस्था मोजां नङा बेयो प्रेगनेन्ट अबस्थायाव दंमोन नाथाय गथ'आ बेखौ मिथियाखै बिनि देहाया सानफा एफा नोरजिया जाबोनो हमनायाव गरिब एखेबारे गैयै न'खरनि बिमाया सानफ्रामबो फुंनिफ्रायनो खामला हाजिरा मावनानै जाग्रा बिफायाबो बिदिनो गथ'आ स्कुलाव फरायोमोन क्लास 6आव कारिगावआव नाथाय थांनायनि खुनु बेबस्था गैयैखाय स्कुलावबो थांला होननानै बुंदों दा बिनिफ्राय दाखालि मोनाबिलियाव हठात बे गथ'नि देहानिफ्राय ब्लिडिं जानायनि अबस्थायाव नुनानै माखासे जोंनि बिमाफ्रा आइजोफ्रा हमनो हादों जे बे गथ'नि देहानिफ्राय मिसकेस जादों आरोखि दा बे जानायनि खारनानो बे मुलिबो जायाखै मुलिबो जानाङा खारन गथ'नि देहाया जोबोद दुरबल बेबायदि दुरबल आरो बैसो गथ'आ 13 बोसोर बैसोनि गथ'आ माने मेक्सिमाम गथ'आनो 90% गथ'आनो खुनु प्रेगनेन्सिखौ बिसोरो सैज' खालामनो हाया बेहायनो निस्सय मिसकेस जादों दा मा खारनाव बिदि जाखो बेहायसो बे गथ'आ सोंनायाव खोन्थाना लादों मानो होनोबा बे सिगांनिफ्रायनो खोन्थायै खारना खोन्थानानै लायोबानो बेखौ माने जिउ फोजोबनायनि खोथा बुथारनायनि खोथा न'खरखौबो फोजोबनायनि खोथा होननानै सिगिनानै दोननायाव गथ'आ खोन्थानो हायाखै दा बेनो दुखुनांथाव दा आं लुबैगोन गथ'आ उसित बिसार मोननांगौ आङो मिथिदों मैया सालाकाथिनि आइसिया मोनाबिलियाव 10ता जाबायमोन आंनो फन हरनानै बुंहरदों गथ'फोरखौ बहा दोनो जिहेतु आं चाइल्ड वेलफेयार कमिटिनि आङो एक्स चेयारपारसन पुलिस बिफानजों एडमिनिस्ट्रेसन जगाजग बोसोरब्रै मावलायनायखाय दाबो आं मास मोनसे जाबाय दाबो आंखौ चेयारपारसन हिसाबै दङ सानदों ओंखायनो कमिउनिकेसना थायो दा बिदि हिसाबै एक्युजफोरखौ दोननायनि थाखाय बेबस्था जिहेतु एक्युजफ्राबो माइनर ओंखायनो माइनर केसब्ला CWC नाव फैयो ओंखायनो बिथांमोना सोंहरदोंमोन नाथाय क'क्राझाराव एक्युजफोरखौ बिदि दोननो हानायनि खुनु बेबस्था गैयैखाय आं आइसिखौ माने डिनाय खालामहरदों दोननो हानाय नङा आरो बेखौ गोजौजों रायज्लायनानै बेबस्थाखौ लादो होननानै बुंहरदों आरो दिनैबो आं जगाजग खालामदोंमोन फुंनिफ्रायनो आं बुंदों बे घटनाथ' माने जोबोद अन्याय घटना जाबाय बेहाय जोंनि गेजेराव माबाफोर इमोसन जानो हागौ नंगौ जुबिनेल जे एक्टनि मथे माइनरफोरना एक्युजबाबो गिदिर साजा जाया आं बेखौ मिथिगौ आयेनगत भाबै नाथाय परिस्थितिखौ नायनानै थाबैनो जुदि एक्युजफोरखौ जुदि माइनर गथ'नि सासेखौ 11 बोसोर सानैखौ 13-14 होननानै बुंदों माइनर होननानै जुदि बिसोरखौ गामियाव थाब सोफैलायनाय जायोब्ला माने आननेसेसारि माखासे जों लुबैयै बायदि घटना जानो हागौ गतिके प्रसासना बिनि सायाव बेबस्था लानांगौ होननानै आं बिथांखौबो बुंदों आरो आं दाबो बुंनो लुबैगोन आरो बे हिनजावसाया जे जाजमेन्टखौ मोननांगौ मोनखानांगोन आरो मोनगोन चाइल्ड वेलफेयार कमिटिया बिनि थाखाय अरायबो दङ आरो बेहाय ट्राइबेल एट्रसिटि एक्टनि आन्डाराव केसा रेजिस्टार जानांगौ केसा जिहेतु ट्राइबेल गथ' आरो ओरैबायदि उन्दै गथ' एखेबारे इन'सेन्ट जेबो मिथिया दा बेयो ट्राइबेल एट्रसिटि एक्टनि आन्डाराव बिनि बिसारा जाथारनांगौ आरोखि मेडाम ओमफ्राय हस्पिटालनि थासारिखौथ' आं मैयाबो देखायदोंमोन गोबांनो पाब्लिकफ्राबो बुंदों बिनि सायाव थासारिनि सायाव लेथ्रानि सायाव मा बुंनो सानो नोंथांजों हस्पिटालनि जोंनि बे RNB सिभिल हस्पिटालखौ बुंनांगौआ रायजो राजाफ्रानो माने मिथिखाबाय दा मिथिबाय मैयाबो आङो नों गथ'नि
जे भिडिअ मोनाबिलियाव आं नायबाय थादों नुबाय थादों आं जोबोद मोजां मोनदों बेखौ आपल'ड खालामनायनि थाखाय दा साबसेया नायनानै बेसेबां गनायनानै लागोन बेसेबां आजावगोन बेसेबां भिउ होगोन बेसो बाथ्राया बे हस्पिटाला ओरैनो जायाखै रुपनाथ ब्रह्मनि दान होनाय बे हायाव जायनि थाखाय जों बेखौ आर.एन.बि सिभिल रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल नाम दोन्दोंमोन दा बे हस्पिटाला जुग जुगनिफ्रायनो बे ओनसोलनि बादैबो भुटान रायजोनि मानसिफ्राबो फैनानै बेहाय सिकित्सा खालायोमोन जेला जोंनाव प्राइभेट हस्पिटालफोर गैयामोन ओरैबायदि नामजादा ओरैबायदि एरियाखौ कभार खालामग्रा मोजां हस्पिटालमोन बियो नाथाय दा सम थांनानै जेसेबां दस्राफ्रा डेभेलप जादों दस्राफ्रा जेरैबायदि डेभेलप जादों बिल्डिंनि डेभेलपमेन्टखौ नुदों आगोलावथ' टाइल्स लागायनाय गैयामोन दाथ' टाइल्स नायोब्लाथ' बिराद मोजां माने लागायनानै होदों गभर्नमेन्टआ नाथाय बेखौ मेनटेन खालामनायाव मेनेजमेन्ट खालामनायाव एथ' जे फेइलर आं गिबियावनो बिनि थाखाय पाब्लिकआबो एवेर नङा जोंनि पाब्लिकआ जोंनि नागरिकफ्राबो सांग्रां नङा दायित्व लालायनाय जोंनि दायित्व नङा बियो हस्पिटालनिसो नंगौ हस्पिटालनिनो दायित्व बियो खारन हस्पिटाला गभर्नमेन्टआ हस्पिटालखौ सालायनो थाखाय बायदि डिपार्टमेन्टआव डाक्टारफोर दङ सुइपार दङ 4 ग्रेडनि साख्रिआवलाफोर दङ दा बेखौ मानो बाहायनो हादिया मानो खामानियाव बाहायनो हादिया दा दुखुनांथाव बाथ्राया पाब्लिक आरो जायफोर पेसेन्ट लाबोग्राखौ मानो एथ' गाज्रि जुमुदै मुजुनो जेराव मोनो बहाय बिरि खान्दा गय खान्दा माबा जानाय थफ्लाफोरखौ गारनो मानो होखो मानो मोनखो मेम बिनि गेजेरावबो जोङो पाब्लिकखौबो खायफा नाम होनायखौ नुनो मोन्दों पाब्लिकनि एवेयारनेस गैयैयाव होननानै बुंदों नाथाय जों प्राइभेट हस्पिटालफोरखौ नायोब्ला पाब्लिकआथ' प्राइभेट हस्पिटालावबो थाङो मानो साफा आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै जुदि आं होनदों जे जोंनि पाब्लिक माने बे पाब्लिक प्रपार्टि प्राइभेट नङा आर.एन.बि सिभिल हस्पिटाला पाब्लिकनि सरकारनि प्रपार्टि बे पाब्लिकनि प्रपार्टि आं बुङाखै जे बै पेसेन्ट लाबोग्रा पाब्लिकखौ बिस्राबो जिहेतु बहाय दाखोर नुबाय नालाय आं गारनाया मा जानो दाखोरखा बे हिसाबै बिसोरबो मुजुरला खालामसिनबाय दा एखे पेसेन्ट लांग्राफ्रा खिन्थु प्राइभेट हस्पिटालाव थाङो प्राइभेट हस्पिटालाव मानोथ' बिसोरो गाज्रि डार्टि खालामहैया मानो लेथ्रा खालामहैया दा ओंखायनो हस्पिटाल मेनेजमेन्टआ बेहाय बांसिन दायित्व थायो एथ'बायदि गोग्लैसोनानै थानो नाङा आरो मैयाथ' बे गथ'खौ जाय भिक्टिम रेप भिक्टिम गें रेप भिक्टिम मिसकेस जानाय ब्लिडिं अबस्थायाव थानाय 3-4 घन्टा बेहा खिन्थु ट्रिटमेन्ट मोनाखै वाइ मानो सिभिल हस्पिटालफ्रा मानो एथ' नेग्लेक्ट बेहाय एपइन्टमेन्ट लानानै मास जोबबानो बेथन मोनखायो डाक्टारफ्रा 24 आवार्स डिउटि थानांगौ सोरबा नङा सोरबा दिनै मानो बे थासेयावबो मानो दिनै बिदि जासेयावबो दिनै मानो जोंनि गभर्नमेन्टआ मानो सिरि गभर्नमेन्टनिफ्राय मानो खुनु धरननि स्टेप लायाखै सोरनि सायाव हगारनो नागिरदों आरो मानो बे जाबाय थादों प्रश्नआ बे आरोखि दा जों गभर्नमेन्टखौथ' गभर्नमेन्टसै सोरनि सायाव एरायनानै सोरखौबा दाय होबाय थानानै सासन खालामनो नागिरनायखौ जों नुबाय थादों मालायखौ दाय होबाय थानानै मालायखौ दाय होबानो गावनि प्रसासना जोबनानै थांनाय नङा सरकारना गावनि डिउटिखौ गावबो मावनांगोन नों जे स्कप मोनदों खामानि मावनो बाहाय नों मावनांगोन दिनै बेसरगावआव बे सिभिल हस्पिटाल लांबाय बे अबस्था जुदि मेनेजमेन्टआ जायोबा गाबोन जे बेसरगावनि बे मेडिकेल कलेज हस्पिटालाबो बेबायदि मैला जानाय नङा सन्देह दं निस्सय बेबो मैला जागोन सरकारनि जिहेतु ओंखायनो इमिडियेट सांग्रां जानानै आं सरकारखौबो खावलायगोन बिटिआर ना बिटिसि सरकार खावलायगोन बिथांमोना दायित्व लानानै हस्पिटालखौ फोसाबनायनि बेब'स्थाखौ लानांगौ साफा खालामनांगौ बे हस्पिटालाव फैबानो मानसिफ्रा बेमारसो लानानै थांगोन माथो बेमारसो लानानै थांगोन दा मानसिफ्रा बेखौबो गिनानै है हस्पिटाला मैला आं बोरै बेमारसो जागोन फैनोबो गिगोन मानसिफ्रा दा ओंखायनो आर.एन.बि सिभिल हस्पिटालखौ साफा खालामनायनि दायित्वआ पाब्लिकआबो आवाज दैखांनांगौ आरो प्रसासना सरकारा बिनि सायाव दायित्व लानांगौ इमिडियेट लानांगौ बाहाय बेमार रोगानो थाखाय बे हस्पिटाल नङा ओरैनोथ' सिकित्सानि बेब'स्थाथ' गैखाला आं बुंबाय मैयाबो 3-4 घन्टा जुदि सासे भिक्टिम गथ'आ जुदि ट्रिटमेन्ट जाय पुलिस प्रसासना लाबोनाय आंथ' खोनादों एडिसनेल एसपिआ स्वयं गावनो फैदोंमोन बेनो जुदि ट्रिटमेन्ट मोनाखैब्ला
आरो बे गरिब दुखिया गोबांनिफ्राय सिरियास सोरबा एक्सिडेन्ट केस लानानै फैगोन सोरबा अनेक बेमारजों फैगोन बिसोर बहा नेनानै थागोन बोरै थागोन बहा मोनगोन ओंखायनो डाक्टारा रेगुलार एटेन्ड थानांगौनि दायित्वआबो बे सरकारनिनो गोजोननाय थाबाय दाथ' ब्लक सिस्टेमाव जायो नालाय नोंथांमोना बैखौहाय आं भिडिअ लाबाय पुलिसा लानाङा जालायबावदोंमोन आंखौ सासे आं नेक्स्ट बै चेनेलाव लाबोगासिनो दं फल' खालामहैनो हागोन